आच्छा सन्थला दस्ति माबा खौरांमोन? माबालै आं लटारि लानो नागिरदोंमोन मिथिबायना 1 करोड़नि टिकेटनि दामा 500 थाखा आरो ओमफ्राय दा लाबा मोजां जागोन ना लस जागोनथाय आथिखालाव 10 थाखा फैसा थांबाबो माबा बिराद बुरजा गोमानाय मोनोलै आं 500 थाखानि लटारि लानानै लटारिखौ मोनाबा बेखौनो आङो नोंजों रायलायनो फैदों। लटारिया खाफालनि सायावसोलै नोंना खाफाला मोजांबा खाफाला गेवबाय आरो माबालै सिमां नुबाय थायो आं मिथिबायना जिबौनि सिमां नुबाय थाग्रा जादों जिबौ खर' मोननै मोनथामा बेफोरबायदि सिमां नुबा माथो लटारिया मोजां नाङोबालाय बेनिखायनो गारनोसै नामा आं लटारि लाफेरिखायनो बारा मोजां मिथियालै दस्ति नोंनि गोसोआ लानो थिनदोंबा लाबानो जाबाय बेनोथ'लै गोनो गोथो जागासिनो 500 थाखा गोजोन फैसा ओरैनो दैयाव थांबा आं मा मोनगोन मा मोना 500 थाखानि आं हलसेल दखाननिफ्राय गामसाखौनो 10 खानसो मोनबोगोन बा ब्लाउसखौनो 10 खानसो मोनगोन बेनिखायनो 500 थाखा फैसाखौ थांजानो गिदोंलां खेबसे चान्स लाना नायदो मा थिक मोननोबो हानाय बेखौनो सानदों र' आंबो दस्ति लानोसै नामा सन्थला नों सा लोंगौमोन ना मा सोंनाय जादोंब्रा मानसिखौ बिदि सोङो सा लोंगौमोन नामा होननानै माथिहाय सन्थलाया जौल' लोङो नालाय सा लोङा खोमा सानदों आरो बिराद सानब्रेथारोलै नोङो खर' मेगि लामना लानानै थुमि सन्थला मेगि लामनाय बायदि होनथारबाय आरो आंनि गोदान हेयार स्टाइलखौ दे जेबो नङा साया होदो मानोथो आंनि खानायखौ बिदि बुंनांगौ बेलाय मेगि लामना दोननाय बायदि नुदोंब्रा बिनिखायसो बुंदों आं सैथो बाथ्रा बुंबा मानसिफोरा मानो रागा जोङोब्रा ओमफ्राय सैथो बुंबाबो दाय जायो ओमफ्राय नंखाय बुंबाबो गाज्रि मोनो बाथमिस मा खालामनानै लाखो बियो खानायखौ माबा खफ्रि हमनाय थां माथांसो नुलायलांबाय आंनि खानायखौबा जि बासिदोंमोन फाग्लिया आंलाय नंगौखौसो बुंदोंमोन दा नोंनि खानाया मैखुन बायदि थब्लब्ल' जानायखायसो बुंदोंमोन दा नोंनि खानायखौबो माइ बिदाङा लेमग्लायनानै थानाय बायदि नुदोंब्रा बाथमिस सा लोंनो गोसो गैयाबा हरदो ओइ बिदि बुङो नामा मानोथो आंनि गोदान हेयार स्टाइलखौ बासि फैनांगौ बेलाय बेनि थाखायनो आंहा मिनिख'हाया मिनिदों पालिं आं मिनिथावथाव नुदोंब्रा नोंनि खानायखौ गोसोमबा एसे मोजां नुगौमोन नामाथाय नोंनि खानायालाय खोब मोजां पालिं हख्लाबजोबना हरगोन आं बारा रागा जोंबा जाबाय मानसिनि न'खराव मानसि फैबा बिदि बुंनो हामा सन्थलाखायसो बुजिबाय गुबुनफोरखौबो बिदिनो होनगोन नामा नोंलाय आं खोथाखौ खोनासंग्रोगोन बिनि उनाव मा बुंनांगौ बुंखाथारगोन आं जेननायाव गैया पालिं दुमफावालाय माथो नुवाखै सखनद्रा नोंनोलाय मानो नांगौ नै दाखालि आंखौ पुलिसजों लांजा होननाया बेनो माथो नंदों नोंलाय आंनि फिसाजोखौलाय मानोथो किडनेप खालामहां माहां खबर लाफैबाय थायो नायखुमाफैबाय थायो पालिं ओइ जाम्बि अन्नानैसो नायफैयो मोनथिबाय दालाय माथो नोंलाय असिनाखि मानसिजोंनो किडनेप खालामजालायबाय दानि जुगाव जेरावबो एजेन्ट थाखुमायो मिथिबायना नों लोगो सानगोन लोगोआनो नोंखौ आराम थगायनानै फानहरगोन मिथिबाय बुहुमाव बिदिनो सोलिगासिनो जाबाय थांलाय जौ बथलसो नागिरना लाना फैलाय औ थांमालाय दावसे देलाय जौ बथलसो लानानै फैलाय बै बाजै होलोखौ मोननाव लानानै फै आयौ बाला गावस्रा जौ लोंगोन आंसो लायनांगौ आरो बालाबो लाया आबे नोंनि खानायखौ मानसिफोरनो खोन्थाया होमबा नों खोन्थानांगौथ' आरो होमबालाय माथोबाव थांदो जौ नागिरनानै लाना फैदो अके हे गसाइ खानाय देखायनो थाखायसो ओंखारलांथारबायलै माथो बुंबानो दस्ति हिनजाव मानसिफोरखौ एसे बाख्नायफ्लानांगौ होमबानो थाबनो गुरै जाथारो नंगौ नामाब्रा नंगौ हिनजावफोरखौ नोङो खामानि मावबाय थाजानो लुगैदोंबा नंनायनि नङिनि बाख्नायफ्लाबाय था दिनै नोंखौ मा एसे मोजां नुदों नों बायदि बुहुमाव रावबो अनसुलि गैया होननानै बुंफ्लाबाय था बास खामानिखौनो गोसो होब्रायनानै मावब्रायलायगोन ओंखाम ओंख्रि संनायाबो थावब्रायलायगोन हिनजाव
हिन्जावफोरखौ एसे बुरखायनो रोंनांगौ दस्ति। साला दस्ति, आंनिख्रुइ उनाव हाबा जानाय मानसियासो बिराद एक्सपिरियेन्स जाथारबायथ'। आं सोमसिखौ बांद्राय बाख्नायफेरालै, लाजियोसो आं बाख्नायनो। गावनि हिन्जावखौनो लाजियो नामाब्रा? औब्रा, दाबो जोङो बांद्राय गुलि नांलायाब्रा, बिराद लाजिलायो सानैजों। नांगौब्रा, मिनिगोनसो सोरबा बुंबा, सैथो बाथ्रा। दे बिदिनो रंजा बाजा थाबानो जाबाय। आच्छा दा लटारिखौ लामारगोन नामा नोंलाय? लानोसै, माथो खालामबावनो, नङा होमबा? दे लाबानो जाबाय। साला स्वाद हापां खुगा जिब्लाङा आंनि न'आव थांनानै आंनावनो दादागिरि ना? आंबो खुनका बदला खुन, तेजका बदला तेज होनो रोङोब्रा। बेनिखायनो गावनि न'आव थांफिननानैनो आंबो बम गारना फैनोसै। बिखुनजोखौ बिराद लोहो हान्थु मावलायनाय गियोना बियो हापाङा। बिखुनजो दङबाथ' बिराद मोजां जाबाय। खोथाखौ बांद्राय बुंब्रायलायना फैगोन आंबो। अरे आंनि गारियावसो थैनो नागिरखोना माखो बेलाय? ओइ थैनो ओंखारदों बेलेगाव थांनानै थैथां। दैमा दं, हाजो दं, ट्रेन दं, बेफोराव बारजुमनानै थैथां। आंनि गारियाव मानो थैनो नागिरदों नोंलाय? बाथमिस, नों आंनो थैनो थाखाय गियान होबानो आं थैगोन आरो। होमबालाय मानो आंनि गारियाव बारस'नानै लाफैदों नोंलाय? मेगन गैया ना गन्थं गैया नोंनालाय? मेगनबो दं, गन्थंबो दं। नोंसो गावनि लामाजों थाङाखै मिथिबायना? राजा लामाबानो गासैबो लामाखौ नों मोनजोबा, मिथिबाय? जिंनि फुटपाथ लामाया जों मानसिफोरनि, मिथिबाय? बाथमिस, नोंनि गारि सलायनायखौ नायलाय, माबायदि सलायदों नों? सोरखौबा रायै गोसोखाङै गारि सलायाखै बे। आं जुदि नोंनि गारि सलायनायाव एक्सिडेन्ट जाना थैनांगौबा नोंखौबो लांफागोन आं, मिथिबाय? नोंखौबो। जाबाय दे जाबाय। गारिनिफ्राय ओंखारदो ना सिनसिफोरासो गेदा गेदि जाबाय? जाबायथ' आरो दा नों आंखौ दोनलांनांसिगोन, मिथिबाय? बहा थांनो ओंखारदों नोंलाय? मोसौ बलदफोरा अमृत बिदै बिहरदों आरो लोंनो थाखाय। आच्छा बारु थाइबानि लारु गाखोबाय सिङाव। ओमफ्राय नोंलाय बहाथो थांनो ओंखारदों एमएलए अमा राजा? हाफां खुगा जिब्लांमोननाव थांनो ओंखारदों आं। मानिहाय? हाफांनि बिबोनां जाथिया आंनि बिनानाव दावदैखौसो फसायलायबाय। आयौ बाला, बे जाथिया बेसेबां हिनजाव एसेबां थाबनो गोसो थोयोबाल। सिगां आंखौ गोसो थोबाय, बिनि उनाव फामेखौ, बिनि उनाव दावदैखौ। बुआ, आंनिख्रुइबो बांसिन गार्लफ्रेन्ड लानो नागिरदों नामा बेलाय? बेफोरबायदि मानसिनो आंनि बिनानावखौ हरथारालै। होमबा नोङो जाथिखौ रायनो थांनो नागिरदों ना हापांखौ? सानैखौबो रायनो थांगोन। बेबो आंनि न'आव थांनानै दावदैखौ आंखौ बखिनानै फैदोंना, बेनिखायनो आंबो उल्था थांनानै रायहैफिनगोन। होमबालाय आंबो थांफानोसै बाल। आंखौबो लांफादे अमा राजा। नोंखौलाय मानो लांफानांगौ जाखो? नों मानसिया रेडिअ'सो ना। जोंनि नांलायनायखौ नों निउस चेनेलाव हैबालाय? माथो जाखो? आजिखालि मानसिफोरा ट्रेन्डिंआवल' थानो सानो। बेनिखायनो नोंसोर सानैनि नांलायनायखौ पाब्लिस खालामो मालाय। मा जानो दे? आंहा इलेक्सन फैगासिनो दं। जानला मानला सलिया आंजों। एबार इलेक्सनाव आंनो साख्रि मोनसे होगोन होननानै बुंबा आं मानसिफोरखौ फुस्लायगोन नोंनि थाखाय, मिथिबाय? हामारगोनसो नों। नैबे दाउसे देलाय मुसुगुर फुलायलायखौ नों मा रेजेंआव लाथारदों आंखौ? आं एसेबां बुट बायदि रेजें नङाथ'। आं दागा बायदि 10 केजि दागा बायदि गिलिर, मिथिबाय? जुदि इलेक्सनाव देरहानो लुगैदोंबा आं बायदि मानसिखौ सापर्टआव लाफा, मिथिबाय? नङाबा नों जेनगोनबो। खोथाखौलाय थिगखौनो बुंदों मानसियालाय। मानसिया फुस्लायनायाव डेन्जार गोदै थारना, लामारनांगोन बेखौनो। गोसो सिङाव बुदुं होनबा जायाथ'। आं मानसिया बिराद खामानिनि मानसि, मिथिबाय? आच्छा बारु थाइबानि लारु जागोन दे। होमबालाय आंखौबो लांफादो बाल। नोंसिनि नांलायनायखौ आंबो एसे इन्जय खालामनो। आरो आंनि गोदान खानाय स्टाइलखौबो मानसिफोरा नुनायनि। आच्छा, नों गोदान खानाय लादों नामा? आंलाय सानदों मोदोमाव हुग्रा बै भल बेजेङा बेखौ बिसिनानै खर'आव लाथ'दों होननानै। नोंफा होननानै बुंदों। जानला मानला दा बुंला बालनि। जागोन दे जागोन, बुंला। दाबो जेबो नंला दे, खानायनि स्टाइला एसेबाबो सोलायबायना। नायनो बाखाथारबाय आं नोंनि बे थमेनमेन थब्ल' बिबार बायदि बारनानै थानाय बारनि बिबारखौ। ओमफ्राय नोंना बे जौ बिदै नागिरनायालाय बहा नागिरगोन नोंलाय? नोंसोरनि नांलायनायखौ नायग्रोनोसै बाल, बेनि उनाव जौखौ नागिरनोसै। आच्छा बारु थाइबानि लारु। अफ्रि रानि, मादै, आं नोंखौ टमटमाव थिखोनानै हरबा नों थांनो हागोन ना हाया? हागोन मादै। होमबालाय आं नोंखौ टमटमाव थिखोनानै हरनोसै। नों आदै दाउला राजामोननाव थांनो रोंखायो दा हारसिंबाबो? मादै, आं थांनो रोंखायो। नै मादै, टमटम फैबाय। बाय बाय। दे बाय बाय, मोजाङै थांबानो जाबाय। जागोन दे मादै। मैया दाखालिसो उन्दै दे गथ'आनो, मालाबानो बेसेबांबा देरबाय। फामे? दानसोरां, बहा थांनो नागिरदों नोंलाय? आंबो दा
दासो अफिसनिफ्राय फैदों बाहेरायाव ब्रेकफास्ट खालामनो होननानै नंगौ नामा नोंलाय बहाथो थांनो नागिरदों जोंहानाव अफिस जानिया फुङावनो फैदोंमोन बेखौनो दोननो फैदोंमोन आं दा बिबथै बिमादै मोननाव थांफिनोनो आच्छा दालाय बहा थांगोन नोंलाय आं दा हस्पिटालाव थांनो ओंखारदों आइनि रिपर्ट मोनसे लायनो होमबालाय फैदो आं दोनलांनोसै थेंक इउ स' माच जेबो नङा दे एमाव राजा दे थाब लोगो हमैदो क्लिअपेट्राखौ बिनिफ्राय आंनिफ्राय गोजान जानो होदो होमबाना नगद 50,000 रां होगोन आं नोंनो खोनाबाय आच्छा दे माबा थां बे क्लिअपेट्रायालाय आंनावलाय मा नुखोब्रा इसिबां आंखौ गोसो थोहाबनो बे क्लिअपेट्रानि थाखायनो आं सिख्लाफोरखौ गोसो थोनोनो रोंलायलांला बाप्पावै बैथ' फामेसोलाय ओइ फामे सोरजों गारि गाखोदों नोंलाय बाप्पावै फाफ्लियाव आखाइ होलायथारदों माथोलाय ओइ फामे फै आंजों गाखोफै माथो थफिरा मादासो मा जालायखो बेहालाय माथो बिनि खोथाखौ फाग्ला नांदेरनायसो ओइ गारिखौ साइडआव लाखिलाय रायलायनि एसे ओइ थुफिराम उनाव रायलायगोन दे आंहा बिराद गोनां खामानियाव थांथारनांगौ मा गोनां खामानियाव दानसोरां गारिखौ थाब सालायलाय आच्छा जागोन दे आया माथो बिरलांबायसोलै मानसिफोरालाय मा जाबावनांगौ जाखोब्रा आंलाय सासेबो हिनजावखौनो मोनमारला नामा आंनि जिंजोंनो समायना समायना सिख्लाफोरखौ बेलेग बेलेग सेंग्राफ्रासो उरायना लानानै थांजोब्बायलै मा जाबावनांगौ जाखो दुमफाव नोंबो आंखौ गारनानै सोरगोफुरियावसो थाहैबाय नोंखौ गोदाव सोराव खालामनायनि साजाखौ आं मोनबाय दुमफाव आं मोनबाय